हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलावहाय फिन खेबसेबाव गासैखौबो बे समाव दायो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्स लानानै फैलायबाय दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन लोगोफोर जोंहा आसाम बाजेटनि सायाव जोङो दिनैनि भिडिअ'खौ सावरायगोन लोगोफोर दा जोंहा आसामनि बाजेटआ जाबाय नङा होमबा लोगोफोर जानानै थांबाय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ बिनिफ्राय जोंहा माखासे गोबां स्किम्सफोर माखासे जोंहा बेवहाय गोदान स्किम जोंहा बेवहाय फोसावना होदों दा गोदान बे आसामनि 2026-27 नि बे आसामनि बाजेटआवहाय जोंहा गोबां बाजेटआवहाय लानाय जाबाय लोगोफोर गोबां स्किमफोर बायदिसिना गोबां माबाफोरखौहाय दा नोंथांमोना मिन्थिखाबाय जानांगौ लोगोफोर दा बेवहाय गोबां जोंहा जब कार्डनिबो जोंहा बेनि जब कार्डनि माबाखौबो जोंहा नामखौ सोलायबाय जब कार्डनि नामा जाहैबाय जोंना बिबिजि राम बेबायदि जाबाय लोगोफोर गोदानाहाय आगोलाव सिगाङाव जोंना महात्मा गान्धी नेशनेल रुरेल डेभेलपमेन्ट नालाय लोगोफोर MGNरेगामोन नालाय दा बिनि नामखौ सोलायनानै जोंहा गोदान नाम विकसित भारत बिबिजि राम होननानै दोननाय जाबाय दे लोगोफोर जब कार्डनि नामखौबो दा जोङो आसामनि बाजेट हिसाबैहाय जोङो नायोब्ला नुनो मोनो लोगोफोर बेवहाय जोंहा नैबेवहाय हेल्थ डिपार्टमेन्टनि माखासे गोदान साख्रिनि भेकेन्सि जोंहा बेवहाय डिक्लेयार खालामना होदों बे थाबैनो फैगासिनो दं लोगोफोर फैगोन थाबैनो बे माबाखौहाय साख्रिखौहाय बिथांमोना डिक्लेयार खालामगोन थाबैनो साख्रिनि पस्टखौ ओंखारहोगोन दा बेवहाय गोदान साख्रिनि भेकेन्सि हिसाबै जोंहा हेल्थ डिपार्टमेन्टनि आन्दारावहाय 33,240 बेवहाय साख्रिनि भेकेन्सि बेवहाय बिथांमोनाहाय आसाम बाजेटआवहाय सोसनफानाय जाबाय लाफानाय जाबाय बे भेकेन्सिखौ बिथांमोना थाबैनो बिथांमोना फोसावगोन आरोखि साख्रिखौहाय ओंखारहोसिगोन दा बेवहाय MBBS डक्टर्स हिसाबै बिथांमोनाहाय 6,814 जन बिथांमोना बिदों बिनिफ्राय आयुष डक्टर्स हिसाबै बिथांमोना 82 जन बिथांमोनाहाय पस्ट ओंखारहोगोन होननानै बिथांमोना बेवहाय बुंदों बेनिफ्राय डेन्टेल डक्टर्स हिसाबै 22 जन दङ स्टाफ नार्स हिसाबै जोंहा 10,942 जन बिथांमोनाहाय साख्रिनि भेकेन्सि बिथांमोना फोसावगोन बेनिफ्राय फार्मासिस्ट नि थाखाय 4,669 जन बिथांमोनाहाय बे बाजेटआवहाय सोसनफानाय जाबाय लोगोफोर लेबरेटरि टेक्निशियान्सनि थाखाय 4,669 जन बेनिफ्राय रेडियोग्राफिक्सनि थाखाय 67 जन NMMS नि थाखाय 1,283 जन बिथांमोनाहाय बाजेटआव सोसनफानाय जाबाय बे साख्रिनि भेकेन्सिखौहाय बिथांमोना बे फैबाय थानाय 2026 मायथाइ बोसोरावनो बिथांमोनाहाय ओंखारहोसिगोन दे लोगोफोर बिनिफ्राय जोंहा बेवहाय ग्रेड 4 स्टाफ एकाउन्ट एसिस्टेन्टनि थाखाय 4,625 जन बिथांमोनाहाय साख्रिनि भेकेन्सि थाबैनो ओंखारहोगोन होननानै बिथांमोना बाजेटआव सोसनफानाय जाबाय ओमफ्राय 67 जनाहाय ड्राइभार्सआवहाय बिथांमोना लादों लोगोफोर दा बेवहाय टटेल 33,240 था बेवहाय गोदान आसामनि बाजेटआवहाय सोसनफानाय जाबाय ओमफ्राय आसामनि साख्रि जागोन दै लोगोफोर बियो गासिबो आसामनि साख्रिजोब बे जोंनि BTC नि नङा लोगोफोर आसामनि जागोन नोंथांमोनाहाय नैबे ग्रेड 4 स्टाफ ड्राइभार्सफोरावहाय नोंथांमोना एसे गोरलै प्रसेसै मोननो हागोन लोगोफोर नोंथांमोनाहाय बेखौ साख्रिखौहाय नेना थाबानो जाबाय नैबे माखासे साख्रिफोरावथ' गोबां बुरजा जोंहा माखासे क्वालिफिकेसन थानांगौ नङा होमबा लोगोफोर दा बिनि थाखाय नोंथांमोना नैबे ग्रेड 4 स्टाफ एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट बेवहाय 4,000-5,000 जनसो दङ लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोना साख्रिया ओंखारोब्ला नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामबानो जाबाय लोगोफोर दा बेल' नङा लोगोफोर आरो जोंहा गुबुन जोंहा माखासे आसाम बाजेटआव जोंहा सोसनफानाय जाबाय जेरै लोगोफोर बेवहाय जोंहा नैबे आन्ना सेवादिन माइरं नङा होमबा लोगोफोर रेसन नोंथांमोना राइस मोनो नङा होमबा लोगोफोर दा बेखौबो लाफानाय जादों बेनिफ्राय आरो जोंहा दंबावो बेनिफ्राय जोंहा ओरै वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनिखौबो बिथांमोना बाजेटआव सोसनफाबाय माने अंगनबादिफोरनि आइजोफोरनि माबाखौ बिनिफ्राय बेजों लोगोसे आरो जोंहा ओरै अरुणदयनि फैसाखौबो माला सोगोन बेखौबो बिथांमोना बाजेटआव सोसनफाबाय दे लोगोफोर गोदान बाजेटआवहाय दा आं फारि फारि खिन्थालांबाय थागोन लोगोफोर दा नोंथांमोनाहाय नैबे माइरंखौहाय नोंथांमोना माइरं दाथ' नोंथांमोना माइरंल' मोनोमोन नालाय लोगोफोर प्रिभियास नोंथांमोना थांनाय नोंथांमोना जुलाइ मासावबो नोंथांमोना माइरंल' मोनदोंमोन सिनि संख्रि दालि बेबायदि नोंथांमोना मोननो हायाखैमोन नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोनाहाय बे
माइरंजों लोगोसे नोंथांमोना फ्रियावनो थाइसेबो फैसा होनाङा जासे नोंथांमोना मुसुर दालि सुगार नोंथांमोना सल बेनिफ्राय जानाय थाव गुबैखौबो बिथाङा होगोन होननानै बिथाङा खोथा बुंबोदोंमोन दा होगोन ना होआ जायखिजाया मुसुर दालि बिनिफ्राय सुगार सल नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोना मोनफिनसिगोन दै लोगोफोर माइरंजों लोगोसे नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोनाहाय मुसुर दाल सुगार माने सिनिखौ होनदों ओमफ्राय सल माने संख्रि नोंथांमोना मोनफिनसिगोन लोगोफोर जानाय थावजों लोगोसेनो बेनिफ्राय लोगोफोर जोंहा बाजेटाव सोसनफानाय बायदि बिथांमोनाहाय नोंथांमोननि अरुणदयनि रांखौहाय नोंथांमोननो आगष्ट मासनिफ्राय होफिनसिगोन होननानै बिथांमोना फोसावना होदों दै लोगोफोर बिथांमोनाहाय नोंथांमोननि अरुणदयनि 1250 रां सोनायखौ बिथांमोना गायब खालामनानै दोनथ'दोंमोन नालाय लोगोफोर बिथांमोना दोनथ'दोंमोन दा नोंथांमोनाहाय नैबे आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोना रेगुलार नोंथांमोना 1250 रांखौनो नोंथांमोना मोननो हाफिनसिगोन होननानै बिथाङा बुंदों सिगाङावथ' बिथाङा इलेक्सननि सिगाङाव बिथाङा 3,000 खालामगोन होननानै बुंदोंमोन दा नोंथांमोना बेखौ मोननाया एसे आसा खम लोगोफोर नोंथांमोना एसे सम नेबावनांगोन बिथाङा उननि समफ्राव होनो हागौ दा बिथाङा नैबे 1250 थाखाखौनो आगष्ट मासनिफ्राय नोंथांमोननो रेगुलार होलांफिनसिगोन होननानै बाजेटाव सोसनफानाय जाबाय लोगोफोर टटेल नोंथांमोना 40 लाख आइजोफोराहाय बे अरुणदयनि रांखौहाय मोनफिनसिगोन लोगोफोर आगष्ट मासनिफ्राय बेनिफ्राय दा बेवहायथ' बाजेटाव जेबो बेवहाय अरुणदयनि 4.0नि गोदान माबाखौहाय सोसनफानाय जायाखै लाफानाय जायाखै हमनाय जायाखै दा उननि समफ्राव बिथाङा अरुणदय 4.0खौबो एप्लाइ खालामनाय प्रसेसखौबो बिथाङा थाबैनो खालामहोनो हागौ होननानै नोंथांमोना आसा खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर बिनिफ्राय लोगोफोरनि बेवहाय नै आन्ना सेवा दिन जोंहाथ' बे माइरं रेसन कार्डनिखौ नोंथांमोना मिन्थिखाबाय नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय मोनफिनसिगोन बिनिफ्राय आरो जोंहा आसाम बे गोदान बाजेटावहाय मा सोसनफादों वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि नोंथांमोननि अंगनबादि आइजोफोरनि थाखाय माखासे गोजोनथाव खौरां लोगोफोर दा बेवहाय अंगनबादि आइजोफोरनि थाखाय गोबां बेवहाय भेकेन्सि आरो माखासे सेक्टर्सफोरावहाय बिथांमोना खामानि सोसननानै होनो नागिरदों डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय दा बेवहाय टटेल बाजेटाहाय 3,800 क्रर बिथांमोना अंगनबादिफोरनि थाखाय बाजेट खालामबाय दै लोगोफोर वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि थाखाय दा 10 जन बिथांमोना हिन्जावसाफोर वुमेन्स हस्टेल्स बिथांमोना वार्किं वुमेन्स हस्टेल्स बिथांमोना 10 जन बिथांमोना बिदों लोगोफोर 10 जन बिथांमोनाहाय साख्रिनि भेकेन्सि ओंखारहोगोन जाहैबाय अंगनबादि आइजोफोरनि थाखाय बेनिफ्राय 1,733 मडेल अंगनबादि सेन्टार्स लुगोन जाहैबाय दै लोगोफोर मडेल अंगनबादि सेन्टार्स 1,000 प्लास 1,000नि बारा बिथांमोना लुगोन जाहैबाय बेनिफ्राय 6 months ECCE सार्टिफिकेट कर्स अंगनबादि स्टाफनो बिथांमोना इन्डिया फार्स्ट स्टेज हिसाबै बिथांमोना होगोन जाहैबाय दै लोगोफोर दानिया अंगनबादिनि आइजोफोराबो अंगनबादिनि स्टाफफोरा जायफोरा अंगनबादियावहाय बिथांमोना खामानि मावनानै दङ बिथांमोननि थाखाय 6 monthsनि सार्टिफिकेट होसिगोन जाहैबाय दा आइजोफोरा अंगनबादिनि खामानि मावग्रा आइजोफोरा सार्टिफिकेटबो मोनबावसिगोनसो जाहैबावबाय दै लोगोफोर सार्टिफिकेट होबावसिगोनसो होनो दाना बेजों लोगोसे 20टा डिस्ट्रिक्टफोरावहाय 12,846 अंगनबादि वार्कार्स बिदों अंगनबादि वार्कार्स नांगौ जाहैबाय लोगोफोर 20टा डिस्ट्रिक्टआवहाय 12,846 टटेल अंगनबादिनि खामानि मावग्रा आइजोफोरखौ ट्रेनिं होगोन जाहैबाय बिथांमोना बिदों दै लोगोफोर बे साख्रिनि भेकेन्सिखौहाय पस्टखौहाय बिथांमोना थाबैनो बिथांमोना फोसावनो हासिगौ फैबाय थानाय समफोराव दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय आं एसेखिनिखौनो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खिन्थाहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना मिन्थिनो हायो आसामनि बाजेटावहाय मा मा सोसननाय जाखो मा हाबखो मा बाजेट जाखो माखौ बाजेट खालामखो दा नोंथांना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनायदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो गोबाङानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय गोदान बेबायदिनो लेटेस्ट आपडेट्स नोंथांमोना
मोनलांबाय थानो हागोन लोगोफोर बे डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबनो सानबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ इउ अल नाइस टु मीट यू